जिहेथु दिनै फोसावदिंनाय मेल बा फोसावदिंनायनि समा दिनै मोनाबिलिनि समाव थुंगेगोन, बेनि सिगां सिगांनो नोंथाङा मा बुंनो सानो रायजो राजाफोरखौ? आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैयो जे जाहाथे 22 थारिखआव बयबो भटखौ मोजाङै होयो, सान्थिपुर्न जाहाथे भटआ जानानै थाङो। आरो आङो मोनसे रायजो राजाफोरखौ मोनसे मिजिंजों भटखौ होजानो लुबैदों, बेयो जाहैबाय जोङो दा सान्थिया जाबाय बड'लेण्डआव आरो जोङो उन्नतिनि थाखायल' दा सिन्था खालामनांसिगौ। आरो जोंहा बहुद मावनांगौ खोथा थाबाय आरो चिफ मिनिस्टारा जोंखौ मोनसे खोथा होनबाय थादों जे जाख्ल'नाय गैयै मोनसे सरखार बानायनांगौ बिटिआरआव आरो बर' समाजाव आरो बड'लेण्डआव जोङो मोनसे गोदान मोनसे सिमांजों आगान सुरनांगौ। जिहेथु नोंथाङा दिनैसिम जोबथा समसिमाव लान्थ्रि बिसायख'थि फोसावदिं मेलखौ लाबोबाय थादों दतमा ओनसोलाव, रायजो राजानि रेसपन्सआ नोंथांनि थाखाय माबादि जादों? रायजो राजानिफ्राय थोजासे अनसायनाय मोन्दों आरो बिजेपि दल हिसाबै भारत सरकारानो जिहेथु बिजेपिनिखा आरो आसाम सरकारावबो दिनै बिजेपिनि सरकार दं। दा रायजो राजाफ्रा बेखौनो नायनानै खेबसे बिजेपिखौ बिटिसिआव लाबोनो सिन्था खालामदों। ओंखायनो लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा जोंनि मेल मिथिङाव नुजाथिदों आरो आंहा 100% बिसास दं जे भारतीय जनता पार्टिखौ आरो 22 थारिख खालि बयबो पदम फुलाव फामि बिबाराव भट होनानै जोंखौ देरहासार खालामगोन होननानै आंहा आसा दं। दतमा समस्थियाव जिहेथु इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' आरो बिपिएलनिफ्राय प्रकाश बसुमतारी बिथांमोनाबो महरै गसंनानै बिथांमोननि जुजिनाया माबायदि जागोन? जोङो सिगांनिफ्रायनो जोंना चिफ मिनिस्टारा रावजोंबो हिंसा आरो रावनिबो सायाव सुथ्रु लानानै जोङो राजनितिक फोथाराव ओंखाराखै। ओंखायनो आङो सानो इलेक्सना इलेक्सन बायदिनो थांथों, रावनिबो सायाव आङो खोथा बुंनो सिन्था खालामाखै। जिहेथु नोंथाङा दतमा समस्थिनि बिजाथि, देरहानायनि उनाव मा थांखि लानानै नोंथाङा बे? देरहानायनि लोगो लोगोनो जोंहा बाहाय इडुकेसन सेक्टरा, जोंनि सोलोंथाइनि सेक्टरा गोग्लैनानै दङ। बेनि लोगो लोगो जोंना हेल्थ सेक्टराबो जोंना बुहुद गोग्लैसोनानै दङ आरो जोंनि जेनाखि जाखांफुनाय सेंग्राफ्रा बेखाराव गोग्लैनानै दङ। बिसिनि इनकाम आरो बिसिनि फिउचारखौ इयुनाव बोरैहाय दालांनो, आंना बिनि सायाव खामानि मावनो मिजिं दङ। आरो जोंनि एग्रिकालसार सेक्टराबो जोंनावहाय गोग्लैसोनानै दङ। दाथ' जोंनि बे बड'लेण्ड हायेनाव जोङो एबार खेथिया जोंनाहाय बिराद खस्थ'नि गेजेरजों खालामफुंदों। ओंखायनो बेनि बेब'स्थाखौबो लानो आंनि सायाव आंहा साननाय दङ। बिजेपि हिसाबै बिटिसिआव सरखार दानायनि मिजिंखौ माबायदि लादों? बिजेपिया 100% बिटिसिआव सरखार दागोन आरो बेहाय खुनु डाउटनि खोथा गैया। नोंथाङा नोंथांनि देरहासारनायखौ बेसेबां जौखोन्दो? एसेबां भटनि डिफारेन्सआव? बेखौ समनि गेजेराव खोन्थानोसै, मानो होनोबा इलेक्सनखौ रावबो इजिलि लानानै आगबारिनाया थिग नङा आरो जेब्लाबो जोङो अपजिसनखौ गोरलै लानायाबो असम्भब। ओंखायनो आं सानो सैथोनि गेजेरजों जुदि रायजो राजाफ्रा भट होयोब्ला निस्सय आङो साक्सेस जागोन। क्लारिफिकेसन।